मोनब्रै दखरा एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ खौसे जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांदों। थांनाय माखासे सान सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अबयापुरी गामियाव खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै सानै लाइमोनफोरखौ दौलें लगायनानै जिउ फोजोबनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सहायनानै थानो हायाखिसै। अदेबानि जिनाहारि खालामग्रा गासै सास्नि दुथांफोरखौ पुलिसा खानानै दोनदों। नाथाय बिनि सायाव आसाम सोरखारा थाबैनो बिजिरनानै गोख्रों साजाखौ होथारनांगौनि दाबि दैखांनानै दिनै एबसुनि मददाव गसाइगाव दखरा एबसु, कुसुगाव दखरा एबसु, जारागुरि दखरा एबसु आरो ब्रैथि दखरा एबसुआ खौसे जानानै दिनै गोख्रों दाबि खालामदों। दिनै बे हाबाफारिखौ गासै मोनब्रै दाबिफोरखौ लानानै लानाय जादों होननानै क'क्राझार जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि बिथां सोमदोन ब्रह्मआ खौरांगिरिफोरनो फोरमायदों। बेबादिनो दाबिफोरा जाबाय दुथांफोरनि सायाव बिजिरसालिया जोबोद गोख्रोङै बिजिरनानै गोख्रों साजा होनांगौ। खमथारावबो दायनिगिरि दुथांफोरखौ फासि होनांगौ। दुखुथिया नखरफोरनो नांगौबादि अनसुंथाइ होनो नांगौ। सरासनस्रा सादारन सुबुंफोरनि रैखाथि गोनां आबहावा लाबोनांगौ। दा जों दिनै नैबे जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय आरो क'क्राझार जिल्लानि माखासे एबसुनि आरो जोंनि आइजो सांग्रां लोगोफोर जों दिनै बेखौनो जोंनि आइजोनि सायाव जेसेबांनाखि अयथासार जाबोनाय बा माबा मोनसे जालांबाय थानाय जों गोबाव समनिफ्राय नुबोबाय थादों। बिदिखायनो जों दिनै नैबे मेम'रेन्डामनि गेजेरजों मोनसे गुरैयै खावलायनो सानदों जे सरकारनिसिम आरो प्रसासननिसिम बे प्रसासनजों जोंनि जे आइजोनि सायाव जेसेबां अयथासार जाबोदों खालामबोदों, जाय बिथांमोनहा हिन्जावफोरनि सायाव बेबायदि प्रसासन खालामबोदों, अयथासार खालामबोदों, जेरैखि जाया बिसोरखौ जोंनि हिन्जाव माहारिनिफ्राय आइजोनिफ्राय बिसोरखौ जेरैखि जायाबाबो फासिनि अर्डाराव लांनांगौ। जों बेखौ गनायनानै लानो हाया। मानो होनबा जोंहा आइजोनिफ्रायबो गोबां आइजो हिन्जावफ्रा खहा जालांगासिनो दं आरो बिदेशाव लांनानै बुथारहैजानाय जागासिनो दं। नङाबाबो जायगायावबाबो बेबायदि रोखोमनि जों नुबाय थानो मोन्दों। बेखायनो जोंनि आइजोफ्रा दिनै जों बेखौनो मेम'रेन्डाम होदों जे जेरैखि जायाबाबो जेसेबां प्रसासना हमनानै मोनोबा बिसोरखौ जेरैखि जायाबाबो फासि होनांगौ। बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे जोंनि मेम'रेन्डामनि गेजेरजों आइजोनि जानानै आं बेखौनो गुरैयै खावलायबाय। दिनै नैबे जायनाखि हाबाफारि बावैसो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे अबयापुरी गामियाव जे सानै राभा हारिनि समायना राभा आरो रबिता राभा बिथांमोनखौ जिनाहारि खालामनानै जे अननाय भाबै बुथारनानै फांसे बिफाङाव जे फासि होनाय बे जाथायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जिल्ला पर्यायाव महकुमा पर्यायावहाय जे धरना हाबाफारि लानाय जादों आरो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे गसाइगाव महकुमायाव मोनब्रै दखरा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जयैनो लोगो नांनानै जोङो बेवहाय धरना हाबाफारि लानाय जादों। आरो बे धरना हाबाफारि लानायनि जे मोनसेल' जोंनि गुबै दाबि आरो थांखिया बेनो, गाहायै जोङो मोनब्रै दाबिखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जे नाम्बार 1 दाबि बेवहाय जोङो सरकारखौ जों खावलायनो नाजादों जे जाय बे जाथायजों लोब्बा थानाय जे साथाम जे दायनिगिरि, बे दायनिगिरिखौ माने फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनायनि गेजेरजों थाबैनो मोनसे बिसारखौ सरकारा बिनि सायावहाय राहा लानांगौ। आरो नैथियाव जों बेखौनो दाबि खालामदों जे बे जाथायजों लोब्बा थानाय बिथांमोननि थाखाय आयेन भाबै जेखिनि माने मेक्सिमाम लेभेलनि जेनोखि साजा मोननांगौ बेखौ जेन' दायनिगिरिया मोननांगौ। आरो थामथियाव जे दुखुथिया न'खर, बै दुखुथिया न'खरनो आसाम सरकारनिफ्राय राङारि बेबायदि मदद होनांगौ। आरो ब्रैथियाव जोङो दाबि खालामदों जे जोंनि सादारन सुबुंनि जे जिउनि जे रैखाथि आरो सम्पतिनि रैखाथि, बे रैखाथिखौ सरकारा बिनि सायावहाय गोख्रों मोनसे राहा लानांगौ। बे दाबिखौ जों दिनै दैखांनाय जादों। आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आङो क'क्राझार जिल्ला पुलिस प्रसासनखौ आङो बे समावहाय माने गोजोननाय जासिनो नागिरदों। मानोना जे 11 तारिखनि जे जाथाय, बे जाथायनि उनावहाय बिथांमोना मोनसे दायित्व लानानै जेरैबायदि दायनिगिरिखौ बिथांमोना दिनैहाय एरेस्ट खालामनो हाबाय, बेखौ मावफुंनायनि थाखाय आङो जिल्ला आफादनिफ्राय बे समाव क'क्राझारनि पुलिस प्रसासननिसिम आङो बे समावहाय धन्यबाद बेबायदि माने
गोजोननायखौ जासिदों। आरो दासिमाव जों मिथिबाय मिडियानि गेजेरजों बा क'क्राझार पुलिस प्रशासननि गेजेरजों जे गासै बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ 7 जन बेबायदि हमनाय जादों आरो 7 जननि गेजेरावहाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों इनभेस्टिगेसन खालामनायनि गेजेरजों बेवहाय साथामानो मुल माने दायनिगिरि बे दायनिगिरिखौहाय माने पुलिस प्रशासना बिथांमोना सिनायथि खालामनो हाबाय आरो बिनि थाखाय आंहा बिनि सायावहाय फोथायनाय दङ जे बे जाथायजों जे जायफोर दायनिगिरि बिथांमोना थाबैनो जे फास्ट ट्रेकआव लाबोनायनि गेजेरजों जे मोजां मोनसे जास्टिस बिजिरनाया जागोन। आङो बेखिनिखौनो आङो बे समाव जिल्ला आफादनि